Hi everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खनसेबो बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर नै दायो जोङो रुपुयावहाय लास्ट दिनै फुजायावहाय नायनो थांनो नागिरदों आरोना स' नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौ लाबाय आरोना स' दिनैहाय माने रुपुयाव बाथौ फुजा जागासिनोमोन आरोना स' बेयावनो दिनै लास्टखाय माने आबु गेमस्रि फैगोननो बेखौनो जों नायनो थांनो नागिरदों आरोना स' नोंथांमोनजों बेसे देखायलांबाय थानोसै जा हायो स' नायलांबाय थादों नोंथांमोना होमब्लालाय आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नै एसे देलायबाय बे ड्रेस आंजों समायगोना समायाखै अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर नै जोंख्लाबजोबदों मोसाखावरि gemsri दैमारि बिथांखौ जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय मान बावदो जोंनिनो नैबे 10 दिननि थाखाय मेला खुंफुंनायनि कनभेनर बिथां जतिन गयारि सारा दा बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जोंनि हांख्रायनाय लेखा मानिजाथाव gemsri दैमारिया बेसेबांबा गोजाननिफ्राय जोबोर खस्थ' खालामनानै जोंनि गेजेराव नुजाथिफैदों गोजोननाय मोनदों आङो नोंथांमोनाबो जानांगौ गोजोननाय मोनदों नङा होमबा आरो बोथोराबो जिहेतु एसेबां मोजां ना गोलोमदों ना गोजांदों जों बर' माहारिया अमा जाग्राखा नालाय बारा गोजांखाया नङा होमबा स' बेखायनो जोङो दिनैहाय जा दिनैनि मोनाबिलि बेखौहाय जोङो गाजा गोमजा खुंलांगोन होननानै जिहेतु गोसोआवहाय साननानै फैखादों नोंथांमोनखौबो आङो हेफाजाब होफागोन होननानै आसा खालामबाय हेफाजाब होफागोन ना गिबियावनो आं बयनिसिमबो खर' गंग्लायनानै आंनि खुलुमनाय आंनि अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोसे दिनैहाय आङो दिनैनि मेहेरगोनां मोनाबिलियाव नोंथांमोनजों मोसाफानो रंजाफानो आरो जिहेतु जोंहा मा स्पेशेल डे दुर्गा फुजानि नोंथांमोना फुजाखौ नायनानैसो बेवहाय जफैबाय ना फुजा नायालासिनो आंखौ नायनो फैबाय सिरिथार रावबो जेबोखौनो बुंथारा साबायखर दा मा रायलायबावनो आंथ' नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिराद माने मिनि हाले ओरैनोबाबो आंना मिनिनाया एसे बाराखा नालाय ओंखायनो मोदोमा गुफुर नङा होमबा आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जे मिनियोब्ला मा ओरैबायदि मिनिनाया मोनसे मोजां एक्सारसाइज नङा होमबा बे साननैसोनि जिउआव जोङो मा मिनि खुसि आलो गोजोन थानांगौनो मिथिखायो ना बयबो बेखायनो नोंथांमोनाबो मिनिनांगौ दै खेबसे गोबाङै आखाइ खबनानै मिनिनोसै बयबो रुपहिनि माथोआ बारा गोसा नङा नामा माथो अडियेन्सआलाय एसेबां बुरजा दङ माथोआनो सिरि एसे गोबाङै दे बेसेबां जस दङ नै बेखौसो होनो एसेबां समायना ओरैबायदि समायना मोनसे नुथाय दायो नुबोनानै आं गावखौनो बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे दिनैनि बे रुंसारि हेमन दैमारि गोसोखां जा हारिमु मोनाबिलि दिनैनि मेहेर गोनां खुंथाय स' बेवहाय आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय साफ्रोमबो नोंथांमोन रायजो राजाजों
प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो लोगोसे गासै लोगो हमलांनाय सारमोन बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। स' दायो बारा गोबाव खामला नामा मोसानोसै नामा? नोंथांमोना रायलायबाय थानो लुगैदों ना मोसानाय नायनो लुगैदों? आं खोनाफैयाखैथ' मा होनदोंबा? खिन्थु जों मोसायोबा नोंथांमोना बयबो रंजाफानांगौ दे। रंजाफागोन दा? स' दायो जोङो दसे थानानैहाय बयबो रंजागोन बाजागोन ना मा होनो? अखा थंब्ले दे नायगोन आंबो नोंथांमोना अखा थंब्ले थायोना थाया। दे बिदिब्ला दसे थानानै जोङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोसाफैनोसै। गोजोन्थों।